हेलो लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर नै दिनै माने अखा हाबाय थादों आरोना ओमफ्राय आं भइस बुंबाबो माने जेबोखौनो खोनाखाया अखाजोंनो माखौ भिडिअ लागोन माखौ मागोन जायो नालाय दिनै माने अखा बोथोरनि जेबो खामानि मावनो हायाखै ओंखायनो खानसे बाथि संनाय भिडिअखौनो लाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला अननानै नायलांबाय थादो हराव माने ओंखाम जाखांनानै खानसिफोरखौ सुना दोना नालाय ओंखाय फुङावनो बिदि सुनो गोनां जायो आरोना जानायनि खामानि आरोना बेफोरो जाबानो खामानि ओंखारो जायाबा ओंखारा होननाय बायदि आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ स्किप खालामालासेनो लोगोफोर दासो अखा गाखाबाय आरोना दासो दुगैखांना फ्रेस जाना फैबाय आङो बिराद अखायानो गाथारा माने दसे हालाय ओमफ्राय दुगैनो थांनो नागिरबा माने हाना होलाय बिदि जाबाय थादों आरोना ओंखायनो माने दुगैनो हायाखैमोन दासो दुगैखांना फ्रेस जाबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय